खुलुमबाय बयखौबो। जोंनि बे फ्लाइं रुट इनस्टिटिउट जायबा खोदोमतला जेडि रड क'क्राझाराव लकेट जायो, बे मोनसे मोजां खौरां लानानै फैदों इयुथफोरनि थाखाय, जायबा मिनिमाम कुवालिफिकेसन 10 पास जानानै दङ। बेनो जाहैबाय इमिरेट्स फ्लाइट केटारिं दुबाइनि थाखाय मानि हायारिं जानो थांगासिनो दङ। दा बे जोंना मानि रेजिस्ट्रेसना सोलिगासिनो दं आरोना। जायबा लाइमोनफोरा गोसो दङ बे इन्डास्ट्रियाव थांनो थाखाय, बे जोंनाव माबा रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। कन्टेक्ट नाम्बाराबो दङ। कन्टेक्ट नाम्बारा 809955476 5 एबा 93947 96813आव माने बिसोरो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो रेजिस्ट्रेसननि थाखाय। रेजिस्ट्रेसना दासिम सोलिगासिनो दं? रेजिस्ट्रेसना दिनैनिफ्राय सोलिसिगोन। दा बेखौ जाय जाय इन्ट्रेस्ट, माने रेजिस्ट्रेसनखौ थाब रेजिस्ट्रेसनखौ खालामनो हागोन आरो जोंनाव फैनानै एबा कल खालामनानै, कन्टेक्ट खालामनानै। एजनि लिमिट? एज लिमिटआ जाहैबाय मिनिमाम 21 एज, ओमफ्राय आप टु 32सिम होनो हागोन आरो ना। बयस एन्ड गार्ल्स? बथ बयस एन्ड गर्ल्सनि थाखाय। जाय बिथांमोना बेयाव मावनो गोसो, बिथांमोननि सेलारिया बेसेबां बेसेबां? मिनिमाम सेलारिया बिसिना दा 34,000 in Indian rupees, माने 34,000खौ होग्रोगोन स्टार्टिंआव, उइथ फुड एन्ड एकमडेसना माने इनक्लुड जागोन आरो कम्पानिनिफ्राय, माने बे फ्रि जाहैगोन आरो। बे जाहैबाय फ्लाइट केटारिंनि थाखाय इमिरेट्सनि आन्दारावनो जागोन। फ्लाइट केटारिं डिपार्टमेन्ट थायो, बेनि थाखाय जाहैगोन आरोना। पासपर्ट, इण्डियान पासपर्टखौथ' जोङो गावसोर जाय जाय केन्डिडेटआ माने रेजिस्टार खालामगोन, बेखौ जों गाइडेन्स होखागोन। इण्डियान पासपर्टआथ' मेन्डेटरि, बेखौ खालामनांखागोन। बाट भिजा आरो टिकेट बेखौ गासिबो कम्पानिनिफ्राय प्रभाइड खालामगोन आरो सिटनि लिमिटआ 500 केन्डिडेटनि थाखाय जोङो माबा लादों। आरो बेजों लोगोसे जोंनि इनस्टिटिउटआवनो कम्पिउटार कर्सनि फ्रि एडमिसन सोलिगासिनो दं। थ' जायबा इयुथफोरा, जाय लाइमोनफोरा इन्ट्रेस्ट दङ, बिसोर फैनानै कम्पिउटारनि थाखायबो रेजिस्ट्रेसन खालामफैनो हागोन आरो।